खुलुमबाय लोगोफोर, आंनि बड' NBM नायगिरि नोंथांमोननिसिम दिनैनि मोनाबिलिनि गाहाम हामलायहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो सोरबाफोर गोदान दंब्ला अननानै साबस्क्राइब खालामना होदो। आसाम जुनियर आन्डार 17 वमेन फुटबल चेम्पियनशिप 2022 आरो 2023 नि गेलेगिरि बिथांमोननि सेलेक्शन लिस्टआ ओंखारबाय। बे सेलेक्शन लिस्टआव गासै 6 जन बर' फिसानि मुंखौ नुनो मोननाय जादों। अमित शाहया अग्निपरी योजनाखौ जोंनि हादरनि रैखाथि आरो उननि फिउचारनि थाखाय दावगालांगोन होनना बुंदों नरेन्द्र मदिजीखौ टुइटारनि गेजेरजों। आरो बेजों लोगोसे बुंबावदों 12 बोसोरनिफ्राय 24 बोसोरसिमल'मोन सान्थ्रिफोरनि बैसोनि सिमाया, दायो बेखौ 23 बोसोरसिम लानाय जादों होनना सान्दों। जेपि सिंहआ गावनि सान्थ्रि 20टा एबिपिएनखौ धुबुरीयाव अखा हानाय समावबो ट्रेनिं होदों, मानोना आसामनि रैखाथिनि गोनांथिनि थाखाय नांथारगौ जादों आरो बेखौ गावनि टुइटारनि गेजेरजों मिथिनाय जादों। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय साउथ आब्लागाव गामिनि उबास चन्द्र बसुमतारिया बेंगलनिफ्राय न'आव फैफिनबाय थानाय समाव लामायाव गोमाना थाबोबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला फुंनि 4 रिंगायाव ट्रेनआव लोगोनो खिन्थानानै हासुनो होननानै थांदोंमोन। बेनिफ्रायनो फैफिननो हायाखिसै होनना मिथिनाय जादों। सोरबाफोर बहाबा नुसनदोंब्ला न'खरनि सोद्रोमाफोरनो 8473893111 आरो 7086680922 मबाइल नाम्बाराव खिन्थाहरनो खावलायदों। थाद'नाय गैयै जुब जुब अखा हानायजों दैबाना जानाय आरो हा गिसिखानाय थासारिखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रों थांखि लादों। भारत सरकारखौ PM रिलिफ फान्डनि गेजेरजों थाबैनो 20,000 कौटि रां आसाम रायजोआव सेंसन खालामना हरनो थाखाय प्रेस बिबुंथिनि गेजेरजों खावलायहरदों होनना मिथिनाय जादों। भारत सरकारा फैबाय थानाय समाव डिफेन्स, रेलवे आरो रेभिनिउ बायदि बिफानफोराव बेखार लाइमोनफोरनि थाखाय गोदानै 10 लाख खथा फोसावसिगोन होनना खौरां होदों टुइटारनि गेजेरजों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 1 नं फुलकुमारि गामिनि थिपकाइ दैसायाव सान्थाल हारिनि सुनिराम हाटसआ गोमानानै दं होनना खौरां मोननाय जादों। एसेनोसै लोगोफोर दिनैनि आंनि मोनाबिलिनि मोननैसो रादाबफोरा। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों होनना। थेंक इउ।